Kung kaham jotono kulumka ani de Facebook page no follow khai tong nai jotani kha kaham lo kokrogno ani hamjakma ti kha kaham ya faro tini live phai Tiprasa Accord salainani jora snamka tabung ni je present situation je जों face kai tongmani sini Tiprasa ni je man thairong te abono te Tiprasa live ni bisingti jini joto kha kaham lo korokbai गोरोंनाय जों साइमानो जिनि बुबाग्रा जिनि थिनांनि बागै जिनि दफानि बागै बेलेखेनो बतिनि जिनि मानथानि बागै बतिनि चाइतुगै दंगो जिनि जे मेन जे इश्यू जिनि बुबाग्रानि बिसिंति जे Tiprasa Accord जे साइन खालायजागमानि सालकलमा रमै जों नासिंलायजाक इमप्लिमेन्ट खायनानि हिनि कग्रिफानो दिनि अबनो खालायजागिनि दंगो याबा बर जे कग्रमानि जे जिनि Tiprasa नि जे मानथाय जे डिमान्ड आ जागा जे तंगमानि अब जिनि थिनांनि बागै हिनि जों आरो डिमान्ड खालायजाक दंगो जे लैंड राइट्स बेलायनो जिनि बागै इम्पोर्टेन्ट जों साइमानो जिनि TTADC मानमानि जे TTADC नि जे फंक्शन जे चिनि जे TTADC नि बिजों जे चिनि फंक्शन तंमानि बनो जों प्रेक्टिस मा खालाया एबा बुनि स्टेट नि जे ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल तंमानि बरंनि जे ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल बाय चिनि त्रिपुरा नि जे ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल जों सुसाइनाय खांके बंनि हाव बंनि लैंड राइट्स बंनि थानि दं फियाबा जों Tiprasa रंनि खांके चिनि ADC वो चिनि जे Tiprasa चिनि हा ADC बो चिनि Tiprasa नि बागै ADC खाजाक फियाबा ओ जे चिनि ADC नि जे Tiprasa नि जे लैंड जे राइट्स दंमानि अब जों चिनि थानिबो ग्रै फियाबा थानाय 2018 नि सिमि जे और BJP हाबां कताल फाइग्या जों बरं बहाबो तिबो जों हाकामानि जे चिनि Tiprasa बिसिंगो एबा Tiprasa दफानि बागै चिनि और राइट्स दंना जों मानानो हिनि फियाबा ताबुक सुसरा जों रिजागिया चिनि ADC वो जे डिपार्टमेंट दंमानि जस्ट एग्जांपल कैसा फिशरी डिपार्टमेंट जो तो डिस्ट्रिक्ट अमक्रे जस्ट नेम सेगोनी फिशरी डिपार्टमेंट दं अब जो तो जागाव जो तो डिस्ट्रिक्ट अब फंक्शनिंग या अमा हाइनो जों जस्ट बुमुं सिमि TTADC नि जों या फरजक दंगो फियाबा जिनि जे अधिकार दंमानि जिनि जे कॉन्स्टिट्यूशन नि जे 6 शेड्यूल आर्डर जे जों
जे चिनी राइट्स दंमोन आ राइट्स जों प्रेक्टिस मा खालायो आबन बागै दिनै चिनी बुबाग्रा बेखायनो खरां कतर खालायबो दिनै जिरगै दङ चिनी जे अधिकार जे मेन जे चिनी थिनांनो जे नांगौमानि जे लैंड राइट्स बरिया सपन्त जों कुन दिनो चिनी जे डिमान्ड माया सपन्त जों कुन दिनो आसुगि तंग्रा चिनी खरांनो जों मथागि तंग्रा आउन बगन अजराबो जों जत्त तिपरासरक थानजा खलायै चिनी बुबाग्रा लगियो जों कराखै बसाय मा तंनाय जों चिनी बुबाग्रा साइ दं बार चिनी दफानि बागै जे बो डिमान्ड खाइ तंमानि जे लैंड राइट्स बो तिने साइ तंमानि ओवरी हांकाय जों दिनै जे सरकार आसुगि तंमानि जों सरकारनो अंखरि फाइनाय बुबाग्रा अलवेज साइ दं ताइके सरकार थांनाय फाइनाय बट चिनी जे दफानि अधिकार जे चिनी लैंड राइट्स जे अधिकार चिनी जे दफानि थिनांनि जे जिनि जे पार्मानेंट सल्यूशन अबले जों पार्मानेंट तंनानि नांनाय आनबागै जों तिनि थानाय जरावा जों टिटिएडिसिन आन्दार जे गोबां बिल पास खाइजक दं याब अ बिल न स्टेट नि होइते बरक जिनि गवर्नर न रहरि बरक तिनि अबन साइन खाया एबा अबनि एप्रुव खालाय बरक एक्ट खालाय जागि आमफ्राय गोबां मानसिनि जे एडिशन आन्दार जों जे जिनि राइट्स न जों जे प्रेक्टिस खानाय दंमानि अब जों मा खालायहांगै दं आवन बागै आनि दाखुकसं आनि माफासं आनि जत रांजन खाका हामलुकरक जों अजाराव चिनी बुबाग्रानि बिसिंतै चिनी दफानि थिनांग सामनानि बागै जों जत कराखै बसाय मा दंनाय चिनी बुबाग्रा लगरि मा दंनाय अजाराव गोबां मा बर बुबाग्रा न वीक खालायना बागै गोबां मा बुनि तमसा सिकरेंगै चिनी बुबाग्रान केमगै दं याब अजाराव जों जत तिप्रासा लुकरक जत थानज खालायै केनेके कतर चिकन हिलायबै केनेके तरजा लायबै जों जत खाबाक सकलाय जों चिनी बुबाग्रा न फान बाक सकलाय जों कराखै बसाय मा दंनाय आवन बागै आनि मा फासं आनि रांचानि लुकरक आनि जत ताखु बुखरक नरना रिक्वेस्ट खालायनाय चिनी बुबाग्रा बार साइ दं बकुन दिन कम्प्रोमाइज खालाय चिनी दफानि जे राइट्स न माया sak बतिनि सानि दंनाय जे राजा बतिनि विनि सागनि कग्न वानसु याबै जे लीडर बतिनि सानि कग्न वानसु याबै अलवेज बचिनि फ्यूचर नि बागै वानसु दं अजरव जों जस्ट खाबाक सा क्राक खालाय जों चिनी बुबाग्रा लगरि दं नसिमिसि आवन बागै जों जत थानचमा दंनाय जों जे चिनी तिप्रासन जे राइट्स माया sak जों जत लगरि चिनी बुबाग्रा क्राखै जों बसाले मा दंनाय आवन बागै गोबां मा जे चिनी जे इश्यूज दंमानि जे चिनी मानथाय दंमानि अबन जों इमप्लिमेंट खालायनो हांगाय जों अबन जों माननानि हांगाय जों गायसन लामा दंगो थानजानि बिसिंति अ थानजा साबतो विमान हांगाय खरकसा लीडर मानो अबंखा चिनी बुबाग्रा आवन बागै जों हायनै जराव बसकांगो विसि इलेक्शन ना थांगै दंगो जों विसि इलेक्शन अब जों चिनी बुबाग्रा लीडरशिप जों जत लीडर जों जत थानजंगै जों खाबाकसा ककबाकसां लायजा जों बसकांगो जों चिनी बुबाग्रा लगै दंगै जों बसकां विसि नि इलेक्शन अब जों जत सक्सेस मा खालायलायनाय जत जों चिनी बुबाग्रानि नाहारमौनि बिसिंतै जों चिनी दफानि थिनानो जों मा सोलामनाय आवन बागै फाइनाय जरारग जों दैबो क्राक लायै जों चिनी बुबाग्रा लगे हिमलायनाय दिनै चिनी जे जों बयनि दफाय जों चेक लागजाक तंमानि चिनी हाव तंगैनो जों चिनी लैंड राइट्स नि पावर न जों मायांगै तंमानि चिनी हाव तंगैनो जों चिनी पॉलिटिकल राइट्स न जों मायांगै तंमानि जों एमएलए बसाव एमडीसी बसाव चेयरमैन मेंबर बगै जों वीसी इलेक्शन बसाव याबा चिनी मेजॉरिटी ग्रीन बगै जों चिनी पॉलिटिकल पावर न जों प्रॉपर वे जों यूज खालाय जों चिनी दफानि थिनांग जों स्नामाय दंमानि आबो जों बेलेखेनो जों वान सुक्ताय दिनै अ जराव चिनी अ जरा उसुक अ जराव जों दिनै अमहाय जों प्रॉब्लम फेस खाय दं जों थिनांगो चिनी बसाबति रंनि जराव चिनी तेबो फाइनायनि जराव जों तेबो प्रॉब्लम कत जों फेस मा खालायनाय आवन बागै जों जरा दंसानि चिनी थिनांग स्नामनान बागै
지니 더파니 제 지니 라이츠 좀 많은 바기 좀 젖도 탄적을 좀 버스가 막을라니 당의 한가이 좀 데모크레시 세모노 majority must be granted ngi tini ozarawo 좀 tini DTADCwo chini jot MDC rok mi liwoi majority khlaioi kwbangma bill pass khlai rojak tongo o bill no tabu phane chung approve khlai jagya tangai belane wan chukta tini last 2016 no last je VC election mani avoni porewo VC election khlai di nei kharaksa leader bo tini kharang kodar ka chirgei system ne against 지르그의 केवल फाइट खेरने ग्रई फेबो खरक्सा लीडर जों मांका बेलेन कपाल गाहाम जे लीडर बिनि कोग्नो वानसो बोय बिनि सागनि सरिनि जे हामेना वानसो बदिना आसके डेडिकेट खायै चिनि बागे चबक खलायो अबका चिनि बुबाग्रा बदिनि बिनि सागनि रां खिबिवै लाख लाख रां खिबिवै बदिनि सुप्रीम कोर्ट थाङै बदिनि दरबार काथ्रौ दिनि अ VC इलेक्शन खलायन बागै जों बेलेखाने चिनि बुबाग्रा न बोलायो जों जिनि बोबाग्रा जों हामबायरिबो रिबाया तांगै हांके जिनि बोबाग्रा गुबै लीडर स्ट्रong लीडर जों दिनि मानखा जों जतो लीडर जों रेस्पेक्ट हो जों केबन चिगुनके सामानि कोग्या याबा लीडर बेसि लीडर तंगो जे लीडर स्ट्रongly systematically financially socially जे strong ले फाइट खालामनाय अब खरक्सान तंगो जिनि बोबाग्रा जों दिनै कायसे VC इलेक्शन खालायनो बागै जों राइट्स जों मानन बागै जों अधिकारन जों प्रेक्टिस खालायनो बागै जों दिनै VC इलेक्शन खालायनो बागै जों दि सुप्रीम कोर्ट दरबार मा काथ्रौ जों बर सौै क्या जिनि हाव तंगै जिनि अधिकारन बागै जों सुप्रीम कोर्ट जों दरबार मा काथ्रौ आनि दाखुक आनि मा फासो आनि रांसां लोकरो जों मा बुजिनाय जिनि बोबाग्रा तंगै जों दिनै अमसके मोखां कप्लाय खलै जों दिनै खरां दे चबक खलायराक दं जों आगिवो आगुली थांगा हांगा जों मा हांतिसे कक सारागिया जों बुइबाय हानां पेनां खलाय जागौ अमाय खलाय जों वान सुखथाय दं बसगां जरावो जिनि बोबाग्रान बिसिंतै जों पयतो दङ जों सालजिसिन अदफानि थिनां सनाम जागनाय अब 100% 1000% ग्यारंटी दं तांगे बोबार कोबु लीडर जे लीडर बकुन दिन कॉम्प्रोमाइज खलाया बचिनि दफान बे अलवेज वान सुगु आवन बे जों अजर बचों केबो जों वालायनान जराया केबो जों हामिया सालायन जरिया नों जे सात पार्टीफन खलायतों नों जे सा पार्टीफन खलायतों नों तिप्रासा निन थिनांबो जोंमाय बाक्सानो जों जतय बाक्साखन जों मास सामलायनाय अमा हायकेनो जों तिनि जतो तिप्रासाराव जों खरां कायसे नंनाय जे बोबाग्रान बिसिंतै जों जिनि दफानि जे मानथाय जे राइट्सनो जों बसकांगो जों माने नांनाय जिनि जे थिनांना स्नामनान बगै जों ककबास खाबासा जों हिमना नांनाय नितिं ते फाइनाय जराव जे VC इलेक्शनाव जों सारा त्रिपुराव जों जतो थानचान बथायनो जों देशा थाइरि फिनाय बसकां जराव जों जिनि जे बोबाग्रानि जे चबानो जों कप्लाय खलाय जिनि दफानि थिनांना जों स्नामनान बगै जों तिया मा दं तांगै हा कगनो दङ पा लिंके साल जों नुइ मानो कगनो दङ लाइफ आं किसिनो मोरि फानसे हर मसुङ मानो तुम जुदि जतो कबाक्सा खाबाक्सा दं हांगे अमा हायकेनो जों तुम जुदि थानसे दं हांगे जों बोबाग्रान लगे जों कराक बसे दं हांगे ओ सालनो जों नुगनाय जों जिनि दफानि जे मानथाय जे परमानेंट सल्यूशन अब उमनाय केन आपसुं सितो हायनो हाय नरो नाय तंनाय नरो जरा खिबिवै नरो दिनि लाइव करनाय जत आनि खाक हमलो करो आनि नांसानि ताखुते बुबसं आनि माफासं नरना हामबायरिवो जों मामागिना थानजगे दङ जों बसकंग जों दफानि सेलें एबा दफानि सेंक्रा गंगै जिनि बोबाग्रानि सेंक्रा गंगै जों बसकंग मा लायनाय गान आसुं सितो हायनो हाय न जतन खामग्र दंदि बोबाग्रा आयुग्लक थुं तिप्रासा आयुग्लक थुं जिनि थिनां बेलेखने गोसों खलायै जिनि बोबाग्रानि बिसिंतै दाक्ति न जों सनामे माना नंगौ हामबाय जतन खुलुमबाय